Yono ni MPIN ko जुदि बावगारबायब्ला बेखौ मा राहायै बरनफिननो हायो बा मा आयदायै बेखौ फिन मोनफिननो हायो बेखौ आं खोन्थालांनोसै बिनि थाखाय जोंनो नांगोन नेट बेंकिंनि पासवर्ड आरो इउजार आइडिखौ गोसोआव लाखिनांगोन होमबासो जों MPIN खौ दोबारा बरनफिननो हागोन थौदो दाना जोङो मबाइलाव नायलांदोनि Yono ni MPIN ko जुदि बावगारबायब्ला जोङो माबोरै रिकभारि बानायो बेखौ नायलांदो बिनि थाखाय Yono थांग्रोदो बिनि उनाव लगिन जेब्ला नोङो जुदि MPIN थुनायाव नोंना जाया नै बेबायदि जायो होमबाना जोङो मा खालामनांगोन बेखौ जोङो फार्स्ट टाइम नै इउजार आइडि मानोना जोंना नेट बेंकिंनि इउजार आइडि आरो पासवर्ड बानायखानाय दं नालाय इउजार आइडियाव थांदो थांनानै बिनि उनाव याय थुदो नोङो नोंनि इउजार आइडिखौ बिनि उनाव बेयाव पासवर्डखौ थुदो नै सेकेन्डआव बिनि उनाव नैबे लगिनआव थुदो बिनि उनाव नैबेदि खुलिगोन बिनि उनाव जोङो नैबे गाहायाव सार्भिस रिक्वेस्ट होननाय दङ बे सार्भिस रिक्वेस्टआव थांदो बिनि उनाव नैबे सेटिंआव थांदो बिनि उनाव सेट MPI बेयाव क्लिक बानायदो बिनि उनाव नैबे एखे एसे बोखोनानै टार्म्स एन्ड कन्डिशन दङ इयो ओमफ्राय नैयै नेक्स्टआव थुदो बिनि उनाव इयो नोंनि गोसो बायदि MPIN सेट बानायदो नों माखौ लायो इदि हिसाबै 6टा नाम्बार नों गोसोआव लाखिनो बानायदो ओमफ्राय नेक्स्ट इयाय रिइन्टाराव थुबावदो बिनि उनाव नैबे नेक्स्टआव थुदो बिनि उनाव OTP फैगोन नैबे OTP खौ कपि बानायदो नलेबा नों निजिनो इन्टारबो बानायनो हाबाय नैबेयाव पेज बानायना होदो बेनि उनाव जुदि सोरनाबा OTP आ जुदि इदि पेज बानाय जाया होमबाना नायनानै OTP खौ नों निजि टाइप बानायदो बिनि उनाव नैबे नेक्स्टआव थुदो Congratulations, you have successfully created your MPIN होननानै फैदो बेखौ ओके बानायदो बेनो जाहैबाय MPIN बावगारनायखौ भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक साबस्क्राइब आरो लोगोसे शेयार खालामफाबानो जाबाय आरो खनायाव थानाय बेल नटिफिकेशनखौबो दबायना होबानो जाबाय